दोखो दोखो बुबाय गोदोनायाव हाफ्रामबाय नागिरनानै लानानै थांबाय आरो आङो दंफैयो उदालगुरि जिल्ला हालामनि मासबाद आदर्श बे ओनसोलनि बा बे एरियानि सिङाव थानाय मुम्बाइ सेन्टार साखाथिनि 5 नं गोजोनफुरि गामियाव बिथां जिथुनाखि जोंनि एनडिबि आफादनि सुबुंफोरा मोनसे समाव ओरैबायदि गावनि जिउखौ हाग्रा बंग्रा बा पुलिस मिलिटारिनि आखायाव सिखोमा बायनानै जेरावखि जाया एरसोखुमानानै थानो गोनां जादोंमोन नङा होमबा बे समनिफ्राय खस्थ' भुगिबोनानै आफादनियानो जा बा मेन ट्रेनारानो जा नन ट्रेनारानो जा बै समाव जिथुनाखि जोंनि बर' सुबुं मात्रयैनो एनडिबि आफाद अर्थात सरकारनि नोजोराव उग्रपन्थी गोजामोन दिनै बे बिथिंनि गेजेरावनो जों खोनानायलाय दिनै आं बि गनायथिनि न'खराव आं नुजाफैदों दिनै आंजों दंफायो बि गनायथिनि फादार आरो ओरैजाय मादार दा बे आदै मादैनाव आं माखासे खोथा सोंनानै नोंथांमोननो फोसावनो सानदों जे आंनि सोंथिया बेनो जे नोंसानि फिसालाया बेसेबांसो सनाव हा आदै बा मादै नोंसानि जिथुनाखि बि गनायथि बे बेसेबांसो सनाव सरकारनि आखायाव हेरेसमेन्ट होजानायमोन बेसेबां सन जाखोमोनथाय सामथिं 2015-16 14-13 बेफोरबायदि सनाव दिनैसिम खै बोसोरसो जाखो जेनेबा बे घटनाया फिसाजोआनो 10 बोसोर थांबाय बि गनायथिया 12 बोसोरसो जानानै थांबाय बे घटनाखौ भुगिनाया अर्थात सरकारनि आखायाव बुग्लिजादों नासयजादों हाग्लिबायजादों गोदोना मानि आखाइ मानि होननानै जोंहा मोनै मादैया फोरमायदों बेफोर बाथ्राया सियर ना मादै नंगौ दिनैनि दिनाव जुदि बैफोरबायदि इसां आफादनि मुङै बा एनडिबि सुबुंनि मुङै बिथाङा सासे एनडिबिनि सोद्रोमा जानानै बेफोरबायदि खस्थ' भुगिनायनि गेजेरजोंबो दिनै बिथाङा रिहेबिलिटेसनखौ मोनफुंनो हायाखै बिटिआरआव थासेयावबो दिनैथ' बिथांनि गामिया अर्थात बिथांनि बिमा बिफायानो नै बिटिआरआवनो दङ अर्थात बिटिसि ओनसोलावनो दङ बेफोरनो जाहैबाय जोंनि प्रमद बर' अर्थात हाग्रामा महिलारिनि आन्डारावनो थाखानाय दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ नायसनाब्ला बै बिथांमोननि एक्स एनडिबिनि बिथांमोनखौ सोर नायसनगोन दिनै नोंथांमोना माब्लाबाफोर बै सरकारनि खाथियाव थांफेरदोंमोन नामा आदै आरो मादैमोन बेफोर घटनाखौ लानानै गैया थांनायबो जायाखै मिथियाखै थांनाय जायाखै जिथुनाखि मैया दाख्लै एक्स एनडिबिफोरनि रिहेबिलिटेसन मोनफुंनो गोनां जायफोर मोननो हायाखै जायफोर रुंसारि जालांदों बा जायफोर भेरिफाइनि मुङै थालांदों बिथांमोनहा गोदानै खौरां लानांगौ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन नोंथांमोना मोननो हादों ना हायाखै गैया मिथिथाराखै दिनै अब्ला साननानै मोनो नोंथांमोन जोंखौ किसुमान इउटुबार्सफोरखौ दुखु मोनो न'खर न'खर गिदिंनानै भिडिअ कालेक्ट खालामनायनि थाखाय नाथाय जों रियेलखौ खालामो नोंथांमोना मिथिगौ दिनै आंजों दङ साखाथियावनो आदैजों मादैजों बि गनायथिनि मादार आरो फादारा जिरायफानानै नोंथांमोना खुद खोनानो मोनदों दिनै आदै आरो मादैनि खुगानिफ्रायनो बिथाङा हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन एनडिबि आफादाव गावनि जिउखौ बावसोमनानै दाउसा अमाफोरबायदि थाखोमा थाखोमा गावनि जिउखौ खुंबोदोंमोन बेफोर सोरनि थाखायमोन जों बर' सुबुंनि थाखाय धोरोमजों बेयाव जेबो लोब्बा गैया दिनै आदैमोनहा ख्रिस्टान समाजनि मानसि आं जाबाय सासे हिन्दु समाजनि इउटुबार आरो सासे हिन्दु समाजनि मानसि बेजों जेबो जोंहा फारागथि गैया दिनै नोंथांमोना किसुमाना साननो हागौ जे नोङो सासे ब्रह्म सुबुंनि जानानै बा हिन्दु समाजनि जानानै ख्रिस्टाननि न'खराव थांनानै मानो भिडिअ लाहैदों बे नङा एनडिबिआ सोरबा ख्रिस्टाननि थाखायल' नङा एनडिबिआ सोरबा ब्रह्म समाजनि थाखायल' नङा एनडिबिआ सोरबा बाथौ हारिनि थाखाय नङा एनडिबिआ जाबाय जे अल बर' रायजोनि थाखायनो बिथांमोना बर' हारिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बिथांमोना हारिनि मुङै नांबोनानै दिनै 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो जुदिहाय बे मोनफुंनांगौ जिथुनाखि रिहेबिलिटेसन आरो मार्टियार न'खरफोरनि बिथांमोनाथ' मार्टियारनि नङा दिसुन नाथाय रिहेबिलिटेसनखौ मोननांगौमोन बे रिहेबिलिटेसनखौथ' मोनफुंनो हायाखै बिनि जेबो सोमोन्दोआनो गैया नङा होमबा दा नोंथांमोना खोनानो मोनगासिनो दङ बि गनायथिनि मादार फादार अर्थात बिमा बिफा आदै मादैमोननिफ्राय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना न'खरखौ नायनानै ला सोरगिदिं नै ओरैजाय माबायदि न'खरा नाय जोबोद जेथिंबो दुखिया अबस्था हादान एरियायाव दा बि गनायथि नङा होमबा बि गनायथि बिथाङा आफादनि मुङै बा हारिनि मुङै नांबोनानै मोनसे समाव गोबां खस्थ' होबोजाबाय सरकारनि मानसिजों पुलिस मिलिटारिनि आखायाव नङा होमबा नाथाय दिनै जे आं नोंथांमोननि न'खराव फैनानै नुफैदों बि गनायथिनि सावगारिबो नुनो मोनाखै अर्थात बि गनायथिखौ आङो मोखांजों मोखां नुनो मोनाखै दा बे समाव बिथाङा बबेयाव दङ केरेलायावसो दं अन्थाइ दानहैदों केरेलायाव अन्थाइ दानहैदों जि खस्थ' नोंथांमोना खोनानो मोनदों बे समाव सासे आफादनि सोद्रोमा जानानै
जायखि नन ट्रेनारानो जा बा ट्रेनारानो जा बिथाङाबोथ' आफादनि मुङैनो खस्थ' मोनबोदों बिथाङाबोथ' आफादनि मुङैनो गावनि जिउखौ दान होबोनो गोनां जादों सासे ट्रेनार नङाखै मा जाखो दिनैनि दिनाव बिथाङा आफादनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनानै सरखार फालनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनालासिनो दिनै केरेला दिल्ली मुम्बाइआव खामानि मावनानै थाहैनो गोनां जादों दिनै जिथुनाखि जि समाव बि गनायथिया अर्थात नोंसानिनो फिसाला आदै मादैनि बिथाङा आफादाव थाजेनबोनायनिफ्राय नोंथांमोना आर्मि पुलिसनि आखायाव बि गनायथिनि दारै माबायदि हेरेसमेन्ट होजाबोफेरखो आरो खेबबेसेसो हेरेसमेन्ट होजाखो बिराद खस्थ' मोनदों बियो जों हाथायावसो थांदोंमोन ओमफ्राय जोंबो बेखौ बुनायखौ नुवाखै सिलायाव गासिबो जेसेबां बन सिननाय दं गथा गथा गोबौबो दं बेजों बुदों दोखो दोखो बुबाय गोदोनायाव हाफ्रामबाय आरो बिनिफ्राय न'आवबो हाबनानै बाक्सुखौनो बेलथायजोबदों जिया गांबेसे दं बेखौ गासिबो गारसारजोबदों आरो बिनिफ्राय खुमब्रा फिथाइफोरखौबा मा साननानै दानखावखो खुमब्रा फिथाइबो दानखावदों आरो बिनिफ्राय जिगाब सिन्थायनो गासिबो एग्लुंजोबदों माइ सिन्थायनो गासिबो थुग्लि थुग्ला थुफ्लंनानै गालांजोबदों दुलिनि माइखौबो सेस बेफोरबायदिनो बिराद अयनाय खालामलांथारदों आरो अयथासार खालामलांथारदों ओमफ्राय फंबाय सासे दंमोन बियो एफाग्राब गाबबाय बायदोंमोन बियो बे राजालुसा ओमफ्राय आंबो थांफागोन आदा आंखौबो लांफा नों हारसिं थांनाङा आंखौबो लांफा आदा होननानै गाबबाय बायदोंमोन बे दखानथिं थांनानै होमबाबो नारखाना गालांदों आरो बे दखाननि मानसिफ्रा बेखौ बोखाना लाखिदों आरो जोङो हाथायाव थांबाय ओमफ्राय हाथायाव थांनायाव जोंखौ लोगो मोननानै गारिखौ लाखिना गोजाननिफ्रायनो गारि लाखिना आखाइ फायथ'ना लिंहरदों आरो ओमफ्राय आं बोखांबाय हैदोंमोन आंखौ बोखांनायाव बुनो नागिरबाय गारियाव आंनि फिसाया सिखाव नङा मा दाय मावदों आंनि फिसाखौ आं हाजिरा मुजिरा मावनानैबाबो जाहोनानै आङो फेदेरदों आंनि फिसाया मा दाय खालामदों आं फिसाखौ हरनो हाया होननानै आं बोखांहैदोंमोन आरो ओमफ्राय आंखौ बुनो नागिरनानै लानानै थांबाय आरो बेनिफ्राय आरो माबाफोर खस्थ' मोनबावो नामा नेक्स्ट टाइमफोर खस्थ'आथ' आरो नागिरफैबावदोंमोन बे समाव ओमफ्राय गैया बे समाव आङो बाराद्राय दावराव दावसि गावलुं खालामनाय समाव आङो फिसाखौ अननानैनो गिनानै आङो हायद्राबादाव थिनहरनाय जादों होमबा दा जिथुनाखि बै समाव नोंसानि बि गनायथिया सरखार नोजोराव वान्टेड जाबायमोन मास मोनथाम थानानै बे समाव आरो गावफ्रा जानाय समाव आङो फिसाखौ गिनानै लाबोआखै माने जेलनिफ्राय गनानै न'आव लाबोआखै आं बै खेला बिलाव बे गेमस्रि फिफानायाव आङो मास मोनथाम दोनबोनाय जादों बिनिफ्राय बियो गेमस्रि फिफाजों थाफानानै बोजों शिलं बायदिसिनायाव अमा लांफानानै जानांदों आरो बे मास हाजिरा मुजिरा मावनो गोनां जाबाय ओरैनो जेलाव खै माससो थानो गोनां जाखो मास मोनथाम ओमफ्राय जामिनाव लाना फैबाय जामिनाबो सानैखा बे समावथ' गोबां थाखा फैसा खरसा जानो बिराद खरसा जादों दा जाय हक खोथाया रायलायगौमानि लावलांगौ आरो गोबां खोथा दङ सावरायनो गोनां जा आदै मादैनाव सोंनायखौ आं बेखिनियाव फोजोबसै दा आं जोबथाराव मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो सानो गोरबोनिफ्राय जाहाथे नैबे आदै आरो मादैनि जानानै बा बै जिथुनाखि बि गनायथि बिथांनि जानानै जिथुनाखि जोंनि एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनिसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालामहरनो सानो हाम्बल रिकुवेस्ट बे रिकुवेस्टआनो जाहैबाय नोंथांमोनहा किसुमाना गोबाङानो लिडार केडारफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोननांगौखौ मोनलांबाय किसुमाना मार्टियारनि मोननांगौखौ मोनलांबाय किसुमाना भेरिफिकेसना जाया नङा जालांबाय दिनै नैबे बिथांमोनहा ट्रेनारानो जा नन ट्रेनारानो जा बिथांमोना हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनाय हिसाबै बिथांमोननि मुङा दिनैसिम थालांनानै दङ बिथांमोनखौ दिनैसिम आफादनि सुबुंफ्रा रावबो नायसनाखै जाहाथे आं बेखौनो सानो गोजौ गिदिर जिथुनाखि कामान्डार केप्टेनफ्रा ओनसोलावबो साफा साफा थायो नङा होमबा बै बिथांमोनहा बे बिथांखौ अर्थात बि गनायथिखौ मिथियोब्ला सिनायोब्ला बिथांनि मुंखौ जाहाथे भेरिफाइ खालामनो नाजायो आरो गोजौसिम जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों सेन्ट्रेल सरकार आसाम सरकारजों सावरायनानै बिथांनिखौबो मुंखौ जाहाथे थिसननानै होनो हायो नैबे साननैसोनि गेजेराव आं बेखौनो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरबाय आरो लोगोसे जोङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय।